Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आथिखालाव फिन खेबसे बरा हरनाय थाबाय थ' लोगोफोर बहुत गोबाव जाबाय आरोना भिडिअ होयैयानो बिराद गोबाव जाबाय मा होनोबा आं दिनै मोनसे भिडिअ आपल'ड होनो नागिरदों आरोना बे जों गुवाहाटीयाव थांनाया बेरायनाया स्टेटासाव नुखादों नोंसोरो बेयावनो एसे मोननैसो भिडिअ बानायनाय दंमोन एसेबांबो आं भिडिअ आपल'ड होनो बानायाखैमोन जास्ट बेखौनो होसाबनानै गाबोननिफ्राय रेगुलार भिडिअ फैनो हागौ आरोना रस्टिं थ' लोगोफोर बे ब्लगखौ ओरैनो नायदो आसखानो आं जेबो बुङाखै बे ब्लगाव ओरैनो गिट मिउजिक सोफानाल' होगोन बेकग्राउन्ड मिउजिक थ' नोंसोर नायबाय थादो ना मा बुङो लेगाव